जोङो फैगौ जुलाइआवहाय सामार केम्प 15 डेजनि थाखाय दोनदों। बेवहाय जोङो जुलाइ माबाखौ सामार केम्पखौ जोङो दोननाय जादों होनोब्ला जाय बिथांमोनहा बेलेग समफ्रावहाय जायनाखि बिथांमोनहा माने डान्सफोरखौ सोलोंनो थाखाय सम मोना, बिनि थाखाय जों माने बिथांमोननि थाखाय जुलाइआवहाय बयनिबो स्कुला बांसिनानो बन्द' थायो, बिनि थाखाय जोङो बे केम्पखौ दोननाय जादों आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना बेवहाय केटेगरि थागोन, हिप हप थागोन, लकिं थागोन, बड' फक डान्सबो दोननाय जादों। मानो होनब्ला बड' फक डान्सखौ बांसिनानो जोंनि मानसिफोरा मोजाङै मिथिया आरो माबोरै मोसानांगौ बे बुस्थुखौ मिथिया, स्पेसियेलि बयस आरो जेनेबा हिन्जावफ्राथ' एसे एनै मिथिखायो बागुरुम्बा मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, बारदै सिख्लाफोरनि थाखायबो ट्रेनिं नांगौ जायो आरो इजि नङा, बागुरुम्बाया सबसे इजिसिन होनजायो आरो मानसिफ्रा एसेबाबो हायो। ओमफ्राय दा बेखौ लानानै जोङो जाहाथे बिथांमोना बर'नि फकखौबो रोंथों होननानै जों बे बुस्थुखौ माने दोननाय जादों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो इण्डियान क्लासिकेल जों बेखौबो दोननाय जादों। इण्डियान क्लासिकेल बिनि बागैबो एसे नलेज लाथों, गियान मोनथों, बेखौबो जोङो साननानै जोङो बे इण्डियान क्लासिकेलखौ दोननाय जादों आरोना। बेजों लोगोसे करिय'ग्राफि खालामनाय समावहाय मिउजिकआव टेकनिकेलि जों माबोरैहाय मोनसे मिउजिकखौ लानानै जोङो मोसानांगौ, बेफोरावहाय माने जोङो नोजोर होनाय जागोन आरो गथ'फोरखौ जोङो आइडिया होनाय जागोन। बिसोर नैबे 15 डेज सामार केम्पनि गेजेराव बिसोर एसेब्लाबो गियान मोनलांगोन। बेजों लोगोसे जोङो लास्ट क्लजिं सेरेमनियावहाय जोङो गोबांथा सेलेब्रेसन लागोन, श'केस लागोन, बेफोरबायदि आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बिथांमोननो माने सार्टिफिकेसन जोङो हरनायबो जागोन आरो। थ' बे सार्टिफिकेसना जाहैबाय बिसोरनि इन फिउचारफ्राव जुदि बायसान्स जुदि डान्सआ बिसोरनि थाखाय प्रफेसनेल जाहैयो, बा बबेबा स्कुलफ्राव जेनेबा डान्सनि आजिखालि दाना अबेबा स्कुलफ्राव माने साख्रि भेकेन्सि ओंखारसै, थ' बेफोरावबो बिथांमोना सेटेल जानानै थानो हायो आरो। बे समावहाय सार्टिफिकेट बियो नालाय, नोंथाङा जेनेबा प्रुफ बियो नालाय, बिनि थाखायनो बे सार्टिफिकेटफ्रा इउसफुल जाहैगोन आरो। खालि जोंनियाव नङा, बाहेरायावबो थांनो हायो बेफोरबायदि आरो। दा बेनिखायनो जाय बिथांमोना माने डान्सआवहाय गोसो गुदुं, जोंनि नैबे 15 डेज सामार केम्पआवहाय फैनानै जोंजों बाहागो लानो हागोन। जोंनिया 28 जुनसिम माने जोंना अफार सोलिगासिनो दङ। बे अफारनि बागै नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो, बेवहाय जोंनाव डाइरेक्ट फन खालामनानै जोंनावहाय इनकुवेरि खालामना लागनो हागोन आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय 28नि उनावहायबा जोंना बे अफारा थानाय नंला आरो। बेनिखायनो जाय बिथांमोना गोसो गुदुं थाबैनो 28 जुननि सिगांनो माने नोंथांमोना बे अफारखौ लानो नाजा आरो। बिनि उनावबा एसे बारा जाहैगोन नालाय। ओमफ्राय सिटआबो लिमिटेडखा जोंना, स्पेसा इसेबां बायदि नङा। जों जुदि बाइसान्स 50 जन जायोब्ला जों 50 जन होनो हाया, बिराद लिमिटेड सिट आरोना। 25 जनखा, दायो जोंनिया गैयाबाबो 10-15 जनानो अलरेडि फिलाप जाखाबाय। थ' बेनिखायनो जाय बिथांमोना बिराद गोसो गुदुं आरोना, नैबे जेनेबा खौरांनि थ्रुयै नोंथांमोना मिथिबायब्ला जोंनाव कन्टेक्ट खालाम। ओमफ्राय स्पेसियेलि गोजाननि आरो, जेनेबा एरियानि थाखायथ' थांलाय फैलाय जेबो नंला। जेनेबा 15 डेज रानिं जागोन नालाय, 15 डेजबो नङा, 21आवसो जोबहैगोन माने। 2 थारिखनिफ्राय लानानै सुनिबार रबिबारखौ जोङो बन्द' दोनगोन आरो, रेस्ट दोनगोन। ओमफ्राय जाय बिथांमोना बाक्सा, उदालगुरि, सनितपुर, जिखुनु आरो जोंनि लाइक बिटिआर हक बा आउट अफ बिटिआर, बेयाव हटेल लजिं सिस्टेम नायनानैसो थानांगोन आरो। ओमफ्राय सानै साथाम साब्रैफोरखौ जोङो हेल्प खालामनो हागोन, जेनेबा बबे जायगायाव थायोब्ला बांसिन फैसा खम जागोन, बेफोरखौ जों हेल्प खालामनो हागोन आरो। गोजाननिफ्राय फैग्राफ्राबो बे सुबिदाखौ लानो हागोन आरोना। ओमफ्राय एज केटेगरिया नैबेयो सिनियर किड्स आरोना। हमना लादो 10 बोसोरनिफ्राय ओमफ्राय एबभ 10 एबभ आरो 10 बोसोरनि गोजौआव नोङो 30 इयार्सबाबो फैनो हागोन, 40 इयार्सबाबो फैनो हागोन आरो। डान्सआवहाय खुनु एजनि माबा गैखाया। थ' बिनि गाहायावबा जों जुनियर किड्सआव हमगोन आरो। जुनियर किड्सनिबो दङ, जोंना सारा खिन्थासिगोन आरो जुनियर किड्सनि केम्प। औ, बेवहाय एडमिसन फिस दङ। बेनो जोंना 28 जुनसिम माने अफार जागासिनो। बेखौ जोङो फननि थ्रुयै बिथांमोना जोंजों जगाजग खालामनानै जों बेखौ खिन्थाहरगोन आरो। दा बे आरो। ओमफ्राय बेवहाय जोंनिया फोरोंफैगोन स्पेसियेल जोंना टिचार दङ, सिलिगुरिनिफ्राय फैगोन आरो सासे। ओमफ्राय जोंनिया फकआव दङ सिलिगुरिना सार्टास आलि, ओमफ्राय फकआव दङ करणजित ब्रह्म होननाय, ओमफ्राय इण्डियान क्लासिकेलाव दङ फुजा बर' होननाय, ओमफ्राय बेजों लोगोसे आं थाबाय, फाखन नार्जारि, ओमफ्राय फुंखा सार थाबाय, ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना सुमु होननाय बासुगावनिनो चिरांनि, बे थाबाय आरो।